যত মিডিয়ানা हामबाय इरफाय मानजाना बागै जों अखिल भारतीय विद्यार्थी परिषदनि बुखाक्तै जों दिनै एनएसपि नि जे 31 लास्ट डेट दंमानि अबनो जों 31 नि हयतै 15 डेज बार ना बागै जों दिनै मेमोरेन्डाम रखा जोंनि एसटी नि जे स्कलारशिप पोस्ट मेट्रिक हयतो प्री मेट्रिक ओनली 31 अक्टोबर जरा माने 1.5 मास जरा जा किन्तु अबिसिंग फुजा रब तंमा बागै जों मैक्सिमाम नो एप्लिकेशन सबमिट खाइमालिया तो अबन बागै जों मालाय फेका ट्राइबल डिपार्टमेन्ट और मालाय माने तेदो जों 15 दिन नि बागै आपिल खाइगा जोंनि त्रिपुरा ओमफ्राय ट्राइबल डिपार्टमेन्ट न जबर जोंनो साखा जे जोंनि अमनो फरवर्ड खाइ रहनाय इनके जों बुसकांगतेबो बरक साइटंनाय सिन बागै जे डेट बारिना बागै के नरक नाय तंदि बुसकांगो तामनो साइमियागो जों वासु जरा साइमानका जे बरक इसनो डेट बारिना बागै बरक फरवर्ड खाइनै न के एसटी स्कलारशिप जे